Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। नोंथांमोन दायो आङो माने बाइक राइड खालामनो नागिरदों। राइड माने क'क्राझाराव बेरायनो थांनो नागिरदों आरोना। हारसिंब्लाबो थांगोन आङो। हारसिंसो आङो नायनो हागोन रावबो गैया उनाव नै। नोंथांमोन दायो आं गामिनिफ्राय ओंखारबाय गामिनि लामाया एसे गाज्रिमोन नालाय बेखायनो आं देखायनो हायासै। बेनिफ्राय नायनोसै बबे जायगाखौ देखायलांनो हायो आङो। मानो होनना बुङोब्ला आङो मबाइलजोंसो भिडिअ बानायो नालाय दा बेखायनो माने बाइक सालायनायाव एसे डिस्टार्ब जायो नोंथांमोन। दा गरायसराव सासे फंबाय आंखौ लोगो हमगोन होनना बुंदों गरायसरनिफ्राय ओरैजाय गरायसर जानानै थांसै आङो ओरैजाय बायहाथा जानानै थांला मानो होनना बुङोबा ओरै गरायसर जानानै थाङोब्ला सर्टकाट जायो लामाया बेखायनो टाइमा बारा टाइम जायाखै 6 AM नोंथांमोना नायनो हागोन बाइकआव टाइम दङ आं देखायगासिनो नोंथांमोन नै टाइमखौ नायनो हागोन 6 AM जाबावाखैसो 5:58 जादों आरोना ओमफ्राय आं थांसै बिथिंजाय अखा हागासिनो दं नै अखा हादों ओमफ्राय रेनकट गानदों आङो खोमसि नुदों एसे माने बारा टाइम जायाखैना नोंथांमोन आं दायो माने बाइकआव थाव सोबाय आरो थाव सोआखैमोन नै जोंहा आथिं सोगासिनो दं आदा सोगासिनो नायनो हागोन माने बेबो बेरेफुंजानि आरोना दासो सिखारदों ब्रास खालामबाय थादों बारा टाइम जायाखै दायो 6:10 फोर जाबाय खोमा नोंथांमोना नायलांबाय था थाव सोनानै दोनाखैमोन ना फंबाया आरो थाव सोनानै लांखानांगोन ना बिराद गोजान थांगोन आं दायो नोंथांमोन फाइनालि आं दायो रौता मोनफैबाय रौता सारियालि नोंथांमोना देखायगासिनो आङो माने लेफ्ट साइडथिं थांबाथाय बायहाराथिं थांगोन आरो गुवाहाटिजों ओमफ्राय आङो दायो सिदा थांगोन गरायसर जानानै नोंथांमोना देखायगासिनो नायलांबाय था नोंथांमोन बेनो माने रौता सारियालि आरोना रौता टाउन नै बिथिंजाय टाउना बिथिं दङ दायो माने फुंनि सम ना खालि नैबे माने तेजपुर थांनाय लामा आरोना ओरैजाय तेजपुर थाङो बेनिफ्राय आङो ओरै सिदा थांगोन ओरैजाय नै बिथिं सिदा थांगोन आरोना ओमफ्राय लेफ्ट साइडथिं थांबाथाय माने गुवाहाटि थाङो आरोना सिदा थांबाथाय आङो एकदम माने रङिया जानानै ओंखारहैनोसै ओरैजाय गरायसर जानानै बिथिं लेफ्ट साइड जायो आरोना आं दायो माने अरांथिंनिफ्राय फैदों नोंथांमोना नायलांबाय थादो आङो बबेबा जायगाखौ आङो देखायलांनो हागौ बबेबा जायगाखौ देखायलांनो हायाबो जानो हागौ नोंथांमोन मानो होनना बुङोब्ला आङो माने एसे डिस्टार्ब जायोना मबाइल हमबाय थानो नायलांबाय थादो नोंथांमोन दायो आङो माने बांगालपारा सक मोनफैबाय आरो बेयो सारियालि नायनो हागोन बेनिफ्राय ओरै सिदा थांगोन आं दायो तामुलपुर जानानै थांनांसिगोन मानो होनना बुङोब्ला आंखौ जि फंबाया लोगो हमनो नागिरदोंमोन बियो माने गोजान जायो आरो बेनिफ्राय 27 किल'मिटार जायो बैजों साबनांगौमोन दिमाकुसिजोंसो गरायसरा बेनिफ्राय माने बिराद गोजान जायो आरोना ओरैजाय थाङोबा जोङो गुवाहाटि थांनो हायो बेजों गुवाहाटिबो थाङो रङिया थाङो ओमफ्राय दा आङो तामुलपुर जानानै थांसै ओरैजाय तामुलपुर बे बासजों थांनाय जायो आरोना सारियालि बियो नैथिंनिफ्राय फैदोंमोन आं नोंथांमोन बिथिंनिफ्राय फैदोंमोन आरोना उदालगुरिनिफ्राय ओरैजाय ओमफ्राय दायो आङो सिदा थांसै ओरैजाय सिदा थांसै बारा गोजान जाया बिथिंजाय 15 किल'मिटारसो जागोन आरो लाबावगोन 20 मिनिटसो लागोन नोंथांमोन आङो माने दायो बारा गोजान गैला तामुलपुर मोनो तामुलपुरथिं ओरैजाय थांगोन आरोना सिदा थांबाय थानांगौ बिराद मोजां खिन्थु जायगाया बियो बेखायनो लाखिदों आं दसे बियो माने बिराद बरिया आरोना एलबामनि थाखाय मोजां जागोन ओरैजाय नै मा दै होनोथाय बेखौ बिराद गुवार आरोना दैयाबो ओमफ्राय ओरैजाय दलां दङ नैबेयावबो दलां दं नै दलाङानो मोननै बे जराव माने बेयावबो दलां ओमफ्राय ओरैबो दलां आरोना दा थांबाय थानोसै आङो नोंथांमोन नै बे जायगाया बिराद बरिया मा जायगाथाय आं बारा मोजां मिथिया एबारसो सेकेन्ड टाइम फैदों आरोना आं बेजों आगोल आं फैनायाव बारा लामाया जायाखैमोन बियो ओमफ्राय नैथिं नै दै दङ दालाङा बेयाव मोनसे ओमफ्राय नैथिं मोनसे दालां दङ आरोना बैथिं दालां दा बे लामाया खिन्थु मथंगा सक ओंखारहैयो आरोना बेखौल' मिथियो आङो मथंगा सक तामुलपुर ओरैजाय मथंगा सक ओंखारहैयो मथंगा सक ओमफ्राय डाइरेक्ट आङो ओरैजाय रङिया थांसै आरोना नोंथांमोना बेयाव एलबाम बानायनोबा फैनो हागोन बिराद बरिया खिन्थु लकेसना नै जायगाखौ फसायबाय आङो बिराद बरिया एलबामनि थाखाय बिराद बरियाखा आरोना एकदम धामाका नोंथांमोना आं दायो माने मथंगा सक मोनफैबाय ओमफ्राय ओरैजाय नै गुवाहाटिया 75 किल'मिटार्स बेनिफ्राय आङो रङियाथिं थांगोन मिथिबाय लेफ्ट साइडथिं थांनांगौ आरो दारांगा मेला नोंथांमोना सोरबाबो भुटान थांनोबा ओरैजाय थांनांगोन आरोना बै लामाजों ओरैजाय थांनांगोन नोंथांमोना राइट साइडथिं थांनांगोन ओरै उदालगुरिनिफ्राय फैयोबा बेनिफ्राय आङो दायो रङियाथिं थांगोन आरोना सासे फंबाय फैनो होनना बुंदों बेयाव सकाव आंखौ लोगो हमनो दा बे फंबायखौ नेनोसै आङो ओमफ्राय थांसै आङो नोंथांमोन दायो आङो माने उदालगुरि डिस्ट्रिक्टआव गैला दै बाक्सायावसो दं आङो बाक्सा मिथिबाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि तामुलपुर होननाय जायगायाव दं आरोना ओमफ्राय बियो माने तामुलपुरथ' नंजोबा इयो नैबे सकआ एसे बेलेग नाम आरो बियो मथंगा सक होनना बुङो जोंहा फंबाया मोनफैबाय फंबायखौ आं देखायनोसै जोंहानाव थांखांबाय आगोलाव जोंनि जायगायाव हेल' गाइस मोजाङानो मोजां ओमफ्राय दा नै आदाया क'क्राझार थांनाय समाव आङो नै जोंनि तामुलपुर मथंगा सकखिनियाव लोगो हमबाय आरो आदाखौ दा माने बिसिनि जायगाखा नालाय ओंखायनो माने लेंहरब्रबबाय आङो गावबो फैनो गोसो जानायखाय दा आङो रङिया जानानै थांसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय
आरो फंबायाबो माने गोबां ब्लगिं बायदिसिना माने मोजां मोजां एन्टारटेनमेन्टफोरबो भिडिअ मोजां मोजां लाबोबाय थायो नोंथांमोना नायबानो जाबाय आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन थ' नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय फंबायखौबो थ' बिदिब्ला जोङो थांबाय थानोसै फंबायाथ' थालांसिगोन न'आव ओमफ्राय आं थांगोन आरोना नायलांबाय थादों नोंथांमोना थ' नोंथांमोन दायो आङो माने बङाइगाव सापागुरि मोनफैबाय आरोना नै बिथिं नायनो हागोन आङो ओरैजाय थांगोन लेफ्ट साइडथिं बेयाव जोंहा सासेया थायो मानब लाभलिखौथ' सिनायखायो ओरैनोथ' लामा खान्दाय होननानै मिथियो आरोना लामा खान्दाय होनना बुङो आं बेखौ ओमफ्राय आङो दा दसे थानानै बै लाइट जोंबाय थानाया बिथिं ओरै क'क्राझार थांसिगोन ओमफ्राय ओरैजाय माने हाग्रामा ब्रिज ओरैजाय थाङो आरोना बे पुलिस पइन्ट आं ओरैजायनिफ्राय फैबाय तेजपुरनिफ्राय तेजपुर माने उदालगुरि ओरै गुवाहाटिनिफ्राय जानानै फैबाय आरोना ओमफ्राय ओरैजाय सिदा थांगोन दा गुमा फाग्लाखौ लोगो हमहैगोन आं दा दसे थानानै दायो आङो मानब लाभलिखौ लोगो हमहैग्रोगोन नोंथांमोना नायलांबाय था बिराद अखा हादों माने आं लामायाव दसे थाथ'बाय आरोना बिराद अखा हागासिनो बेखायनो माने दसे थाथ'दों दखानाव ओमफ्राय बिनिफ्राय आङो जे थांगोन आरोना मानब लाभलिखौ लोगो हमनो लेंहरदों माने मानसिया थाबायनो हाया जाहैदों आरोना दाखालि अट'निफ्राय बेलथायदों अट'निफ्राय गोलैदोंनो आसोला दे बिदिबा नायलांबाय था थ' नोंथांमोन दायो मोनफैबाय आङो मानब लाभलिनि जायगायाव बाइकयाव दोनथ'बाय माने अखा हागासिनो आरोना बाइक दोनग्रा गैया बिसिना बेनिफ्राय ओरै थांसै दायो सिंथिं नै जोंहा भाइ दङ सिनायखायो लाजिनाय खारनांदों आसोला नै थांगासिनो आङो वा डेन्जार अखालै चिराङाव लामायाव बबेथिं खोमसिथार माथो थ' जोंना रिल्सनि एक्टरा बोरो बहा दंलाय एक्टरालाय नै बिथिंसो एक्टरा जोंहा नै एक्टरा नोंथांमोन हाय होनदो बोरै दं मोजाङानो हामबायना गारायफ्रा हामाखै दं नै माथो गाज्रिनो दोलाथारदोंमोन जिराय ओरै लाबो मिजिं सियारा आसोला दिनै लोगो मोनबाय थ' नोंथांमोन आं नोंथांमोननो देखायनो नागिरनाया बेनो आरोना मानब लाभलि हाय हेल' दा फैदों खामानि दंनो ओरै जोंनिथिं बेरायनो फैदों आरो ओंखायनो बिराद अखा चिराङाव अखा बिराद अखा हागासिनो अखा सिजाबोजोब्बाय थेवबो फैबाय आं माने रेनकट गाननानै फैबाय आरोना जोबोद गोजोननाय मोनबाय दिनै लोगो मोननानै थ' माने बिथाङा रिल्सबो बानायो दा रिल्स बानायनाय माबाफोरखौ देखायगासिनो आङो नङा माथो दा मोनसे रिल्स बानायलांसै दिनै दे बिदिबा नायलांबाय था नोंथांमोना थ' नोंथांमोन दायो माने आङो थांनो ओंखारबायमोन आरोना बे समावनो जोंहा सासे हिर' फैदों माने एक्टर आरोना मावनो दांनो हागौ दे आंनियाव जोंहा एक्टिं खालामदोंमोन ना इमानुएल भाइ बिराद गोबावनि उनाव लोगो मोनबाय आरोना जोङो लाइकियावसो लोगो मोनदोंमोन लाइकियाव माने कमेडि बानायोमोन आरो बेबो कमेडि बानायो बिराद इन्टारेस्ट नाङो नोंथांमोनाथ' सिनायखायो लाइकियाबो बेन्ड जाबाय दाथ' दा माने एलबामाव नुनो मोनो आरोना एलबाम आरो फैगासिनो दंबावो ना फैगासिनो साननै बेसेबांसो गोबाव लागोन दा जों सिख्ला बेलासो बानायगासिनो दंमोन सिख्ला बेलासिया ओमफ्राय नभेम्बराव रिलिज खालामनो बायदोंमोन आरो नभेम्बराव रिलिज जागोन नोंथांमोना नेनानै थादो आङो जुदि रिलिज जाबानो नोंथांमोननिसिम लाबोनो नाजागोन आं मिथिबाय लिंकखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन दाथ' बेयाव रिलिज जाहैनाय नंला नालाय नेक्स्ट भिडिअआव होगोन आरोना थ' बिदिबा आं थांबाय थानोसै गोजोननाय थाबाय हेन्डसेक आखिथिंसै थाथ'दो लेग्राया बेहा माने दाखालि बावै एसे हाबा जाना फैदोंमोन ना हाबायाव मोसानायाव माने प्राइज मोनदों आरोना दे होमबा थाथ' दे औ बाय बाय गोजोननाय थाबाय औ मिजिं बाय बाय बिराद बेस्थ' थाथ' मिथिबाय इमानुएल थ' नोंथांमोन दायो आं माने गुमा फाग्लानि न'आव थांनो नागिरदों आरोना गुमा फाग्ला नोंथांमोनाथ' मिथिखायो गुमा फाग्लाखौ बिथांनि नाम मोजाङा बेलेग आरोना ओमफ्राय बिथाङाबो रस्ट खालामो ओमफ्राय माने आङो दायो हाग्रामा ब्रिजआव दङ बेनिफ्राय थांगासिनो बिराद गोलाव हाग्रामा ब्रिजआ आं देखायलांजोबनो हानाय नंला नोंथांमोननो थ' नोंथांमोन दायो अखा हाबाय थानायखाय बिराद गिदिर देरदों आरोना दैया बेयावनो जायोमोन दैजिं फेस्टिभेला ओमफ्राय दायो सेस दै लोमनानै दंजोबो आरोना जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव आरो अखायानो बारा गैया बिथिं माने चिरां डिस्ट्रिक्ट गोलैयो नालाय आइ नदि होनना बुङो दे बे दैमाखौ आरोना ओमफ्राय बे जाहैबाय हाग्रामा ब्रिज नायनो हागोन बिराद गोलावनिफ्राय फैबाय आङो बिराद गोजान फैबाय दलाङा गोलावथार आरोना खमसे खम बेसेबांसो जागोनथाय हमनो हालांला 2 किल'मिटारसो जागोन नामाथाय 2 किल'मिटारसो जानो हागौ दलाङा ओरै एकदम नै दै लोमजोबदों आरोना गासिबावबो दायो आं गुमा फाग्ला न'आव थांगासिनो दं नोंथांमोना नायलांबाय था थ' नोंथांमोन दायो मोनफैबाय आङो नोंथांमोनाथ' मिथिखायो नै मिथिबाय हेलौ
ओइ जाब्बा जुब्बासो दङ आं नै अबस्था खाराब ना गामिनि मानसिजों माने एसे बेरायलाबायदोंसोमोन आरो ना हाग्रानि आरो ना बेनो आरो ना जोंनि गामिया आं हेलमेट खुनसै मिथिबाय आरो माबोरै आन्दायखो नों साइकेलखौ आन्दायनायानोथ' दिखो आन्दायदों दिखो नोंथांमोन माने दिखो आन्दायदों आरो ना आन्दायबावखौसो थ' थांनोसै बिसानि न'आव दसे बेरायनोसै